फंबाय लोगोफोर बिदा फंबायमोन आइ आफामोन जेनेबा लोगोफोर आं मोनसे नोंसिनि सिगाङाव रिक्वेस्ट खालामो आंनि जिउआ गोमादों दिनै दासिमबो मिथिया खबरखौ नङा होमबा आं दिनै नोंसिनि सिगाङाव गाबख'यो बायसान्स नोंसोर नुबा खिथाहर नाथाय थांनाय आं खिथानायसै बे बारायखौ थांनाय रबिबार 24 तारिख खालि खारदों आंनि जिउआ फुंनि 7टा जेनेबा 30 रिंगायाव खारदों आरो बे बारायाव खारदों आं बेखौ अबाव थांनो मिथिया दिनै अबाव दंहैयो दा खोनानाय बायदि मोनदों शिलंआव दंहैयो शिलंआवबो दंना गैया मिथिया ओमफ्राय दंमारा गैमारा नाथाय खोला थांनो खोलाबो बेबा दंना गैया मिथिया दिनैसिमबो खबरखौ मोना फन नाम्बार दं फन नाम्बारा सुइस अफ फन नाम्बारबो हरबाबो फनाबो नाङा नाथाय सिम गोदाना दं सिम गोदानाबो नाम्बार गैया मिथिया नाथाय सोरनाव दं मिथिया आरो दिनैसिमबो खबर गैया नाथाय नोंसोरो बिदा फंबाय आइ आफामोना मिथियोब्ला मोनसे नाम्बार होगोन नैबे नाम्बाराव फन खालाम नैबे नाम्बाराव नोंसोरो नाथाय फैसा गैया थाखा गैयाब्लाबो जों जेनेबा आं सोना हरगोन आरो फैफिननो हानायनि थाखाय जों फैसा एकाउन्ट नाम्बार जेनेबा हरदो आंनि नाम्बारावहाय फन खालाम सोना हरगोन आरो नाथाय बायसान्स बे मानसिखौ हमना दोनोबा नोंसिनोबो जोङो रां होगोन आरो थाखा होगोन बिमाजों लोगोसे गथ'बो थांफादों औ गथ'बो थांफादों गथ'आ साराय बोसोरनि गथ'नि मुङा जाबाय जिबिका होनना बुङो ओमफ्राय गावदांबो होनना बुङो आरो गावनि मुङा मा गावनि मुङा जयश्री बसुमतारी नोंना ओरैनो सोरजोंबा थांफादों बा सोरबा हौवाजों थांदों नों सन्देह खालामदों नोङो सन्देह दं दा सोरबा हौवाजों थांफादों बायदि दा मोनामनाय बायदि मोनदों आरो खोनानाय बायदि मोनदों सासे खिथानाय हिसाबै बा फन रायलायबाय थाखायोमोन सासे नेपालि हौवानो जाहैदों नों मिथियामोन नामा बे फन रायलायनाय आं मिथियामोन सासे मानसिया दा न' खाथिनिया सासे जों हाफैयो उन्दैया बे खिथादों आरो सासे मानसि नेपालि रायलायखायोमोन दा बिदि थांदों बायदि खोनादों दा बे जायगाया जोङो दा नाम्बारखौ बहानि जागोन बे नेपालि सेंग्राया नेपालिखौ दा बे दागारि एरिया साइडनिबो होनना बुंदों नोंसोरो न'खराव एसे दावराव दावसिफोर जायो दावराव दावसि जेबो गैया आङो फुङाव थांनानै खामानि मावना फैयो मोनाबा न'आव सफैयो नाथाय आं फुङावहाय रबिबार खालि फुङाव खामानि थांबाय मोना सफैफिनबाय आं मोनाबासो खोनाबाय नाथाय थांखांबाय नालाय गारि गाखोलांबाय बियो नाथाय मिथिनो मोनासै अबाव थांनो अबाव मानो नाथाय आंबो खबर गैया आरो मोजाङै मोजां सफैफिनदों आरो मोजाङै मोजां नोंथांमोना बबेबा लामा सामाफ्राव बा हाथाय बाजार लोगो मोनबा नैबे मोनसे नाम्बार होदों बेयाव फन खालामनाय नैबे नाम्बाराव फन खालामबा आंनाव सफैगोन आरो थाखा फैसा गैयाब्ला नोंसोरनोबो नांगौब्ला आं नोंसोरो माबायो बायसान्स नोंसोर मोननानै जास्ट मानसिखौ फाथायहरनोबा नोंसोरनो आङो रां हरनो हागोन नैबे एथ'खिनिखौ नाथाय मानसिखौ जेरावखि नुवा नोंसोरो फाथायहरफिननांगौ आरो नैबे नाम्बाराव फन खालामनांगौ दा नोंथाङा नोंनि हिन्जावखौ फैफिननो थाखाय नोंनि हिन्जावखौ मा बुंगोन मा खालामगोन हिन्जावा फैफिननांगौ जाहैबाय आंजोंहाय नों हिन्जावखौ फैयोबा नों निमाहा होगोन ना होआ जेनेबा निमाहा होयो आं हिन्जावखौ बजबना लागोन मालाय हौवाजों थानाबा आं हिन्जावखौ लाफिनगोन आरो बजबना लागोन आंनि फिसा आरो हिन्जावखौ आं बजबना लागोन आरो नैबे आरो नाथाय आं बुवाबो सोरबा रायाबो नाथाय रायजोफ्रा एसे बिसार जा खालामो नैबे आरो एसे एनैयालाय बिसोर नङा होमबा खालामखागोन आं हिन्जावखौ बुवा सोरबा राया आं मोजाङै बजबना लागोन आरो नैबे आं बेखौ खावलायो आरो रायजोफोरनि सिगाङाव नाथाय मोजाङै मोजां सफैफिनथों मोजां लाफिनथों आं गोजौआवसो थाहैदोंमोन दा थिम्फुआव ओमफ्राय थिम्फुआव थाहैनानै बुरथिला आफा थैदों दा ओमफ्राय बे आफा थैनायखौसो नायनो होननानै फैबाय आं बेहाबो आबौखौ नायनो होननानै खारलांबाय जाहैदों थांनाया दाना लामा ससेयाव गोमाहैबाय बेहाबो दा आंहा दिनै बादियाव सफैबाय मैया दाख्लै बादियाव खारग'बाय बे फिसौखौ नुफैस्लाब मोनासै बेखौसो बिराद लब जानानै नायनो होननानै फैदोंमोन आं ओमफ्राय फिसौनि नामै गोदोनो समायखेरा थांखि लाखानाय दंमोन आंहा फिसौनि एनथि दाहोनो भुटाननि सना होननानै 10,000नि सना दाहोलायनानै लाबाय आङो दाना बेखौबो होनो मोना मानो मोना बायसान्सनि मोनबा बे सनाखौ हरगोन आं आरो लांफैथों आरो आंनाबो दा बिदि बेबायदि हांमा फोथालांबाय फिसौ जाय जिथुनाखि जाय हिन्जाव खारदों बे नोंनि फिसाजो नामा बिहामजो आंनि फिसौ ओंखायनो बे फिसौखौ बे बिहामजोखौ आंनो नांफिनगौ आरो दा